जेबोला गुबुनफोरनि भिडिअसफोराव नुदोंमोन बे जायगाखौ अब्ला गोसोआव सोंथि जाखांदोंमोन थारैनो बेफोरबायदि जायगा दंमारोना होननानै जेरै साननाय जेरै सोंथि बेबायदिनो आंबो जायगाखौ नायनो होननानै प्लानिं खाबाय। बेनि उनाव साननाय मथे खामानि दिनै आं बे जायगायाव फैनो हामारबाय। थारैनो बिबारजों बुंफबनाय सोरगिदिं बिफां लाइफां जोबोद समायना, लोगोसे दै बाज्रुम। ओरैनोथ' दै बाज्रुमा आर्टिफिशियेलबाबो माखासे नुनाय जेरै बिबार दंफां लाइफां गासैबो रियेल गोजा, जोबोद समायना मिथिंगा। थारैनो दसे सम गावखौनो गोमोहाबनायजों लोगोसे बादावखांदोंमोनबो आं, इसेबांबो समायना जायगा बोरै बानायनो हागौ होननानै। नै बबेबा हादोरनिफ्राय फैनाय जरासे कापोला गावसोरखौ फट' लानो होनायलाय साफायनानै होनायसै। मानो होनोब्ला गुबुनखौ आंनि थाखाय रंजानाय मोनोब्ला गावखौनो दसे समबाबो मोजां मोनलायथारो आंहाबो। बेनिखायनो आं गुबुनखौ रंजाहोनो एसेबो फावसाया। दाबायदियाव जुदि आंनि आखायाव गुबुनखौ रंजाहोनाय पावारफोर थायो अब्ला आं थारैनो बे खामानिखौ मावनायाव एसेबो फावसायनाय नङा। दा लोगोफोर, जोबोद समायना जायगा बियो। बे जायगायाव नोंथांमोनाबो फैनो हागोन। नोंथांमोना गोबाङानो आंनाव कमेन्ट सेक्सनाव सोंहरो जे आब' बे जायगाया बहानि, बे जायगायाव थांनो थाखाय बेसेबां रां नांगोन। थ' लोगोफोर, नोंथांमोना बे जायगायाव फैनो थाखाय एसेबांबो रांनि गोनांथि गैया। एसे एनै रांनि गोनांथियालाय जाखागोन, नाथाय नोंथांमोना जेसेबां बुरजा रां नांगोन होननानै गिनाय फैयोना, बेफोरबायदि रां एसेबांबो नांद्राया। लोगोफोर, आंनि भिडिअ'आ दासान्दि नोंथांमोननि सेराव बेरायनायनि भिडिअसफोरानो फैबाय थागोन आरो आं जोबनायाव नोंथांमोननो इनफरमेसनखौ लानानै फैगोन। अब्लासिम नोंथांमोना आंनि भिडिअसखौ नायनानै इन्जय खालामदो। आरो नैबे पेजआ गोदान पेज, नोंथांमोना बे पेजखौबो फल' खालामनो दाबाव। थ' लोगोफोर, जोबोद मोजां जायगा, नुनानैनो बोरैबा मोनलायखायो नङा होमबा? खुगायाव जेबो रावानो गैया जे बे जायगाखौ बोरै इसिबां मोजां साजायदों होननानै। लोगोफोर, नोंथांमोना माब्लाबाफोर बे जायगायाव फैनो गोसो जायोब्ला गिबियावनो नोंथांमोना थाइलेण्ड फारसे रावना होनांगोन। बेनि उनावहाय नोंथांमोना बेंककसिम फैनांगोन। बेंककनिफ्राय नोंथांमोना चियां रायसिम थांनांगोन। बेंककआव नोंथांमोना फ्लाइटनि हेफाजाबबो लानो हागोन, नङाबा बासनि हेफाजाबजोंबो नोंथांमोना चियां रायसिम थांनो हागोन। थ' बियो चियां राय मुंनि मोनसे जायगायाव दङ ललिता केफे। थ' नोंथांमोननो बेखिनि इनफरमेसनखौ होबाय जेब्ला, आसा खालामो नोंथांमोननि थाखाय एसेबाबो हेल्पफुल जाबाय होननानै। थ' लोगोफोर, जायगाया जोबोद मोजां, ओरैबायदि मोजां लोगोफोर, बेवहायनो थानानै हरफोरखौबो बाबेन होनो नामा होननानै सानलायलायो। नाथाय बे मोनसे केफेसो, केफेआवथ' बेफोरबायदि थानो थाखाय जेबो सुबिदा थाया। बेनिखायनो साननि एसे मेंनाय देहाखौ लानानै बे जायगायावनो बेरायफैबाय आरो जोंहा गुबुन जायगायावबो बेरायहैनायनि प्लानिं दंबावो। बेनिखायनो जा एसे हायो बेखौनो जोङो बेरायबाय। आरो नोंथांमोना केमेरामेननि बागैबो सोंबाय थायो नङा होमबा? नैबे भिडिअसआव खमैबो आंना 6 जननि केमेरामेन दङ। मानो होनब्ला 6 जन सुबुङा बे भिडिअसखौ लानानै होदों। बिनि मादाव आं माखासेखौ सिनाया। एखनब्ला सोरबा चाइनिस सिख्लाफोरखौ, जोंनि इण्डियाननि सिख्लाफोरखौ बा बिसोरनि लकेल सिख्लाफोरखौनो लाहोदों। बे गासैबो भिडिअस लानायफोरा बांसिनानो हिन्जावसा गोजा। थ' लोगोफोर, जोबोद मोजां जायगाया। आं बेखौनो बुंगोन, नोंथांमोनाबो बे जायगायाव फैथार। बे जायगायावल' नङा, एसे न'निफ्राय एसे गोजानाव थांनानै बेरायहैथों। गावनि आंगोजों बा गावनि फेमिलिजों लोगोफोरजों फैनानै बेरायफैबानो जाबाय। एसेबाबो गोसोखौ मोजां मोनगोन आरो जोंनि मेलेमाबो एसेबाबो इमप्रुभ जायो। बेनिखायनो नोंथांमोना दान्दिसे सम गावनो टाइम होनो थाखाय नोंथांमोना बेरायबानो जाबाय। थ' लोगोफोर, आंनि बे भिडिअसखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होनायजों लोगोसे आंनि गोदान पेजखौबो फल' खालाम। आरो फैबाय थानाय समफोराव आं बेनिख्रुइ साबसिन हामसिन भिडिअस लाबोनो नाजागोन। अब्लासिम दिनैनि थाखाय भिडिअखौ दोनथ'बाय।